आसाम नाङैनो मागो दमासि बरायनो एबा बेलागुर सावनो बयहाबो साखाफारा। थिग बेबायदिनो चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय सिलबारि अन्थाइबारि गामिनि लावखार आफादाबो गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो सानैनि हाबाफारि लानानै बेलागुर हुंनायजों लोगोसे रंगिना संगिना माखासे साजायनायनि गेजेरजों मागो दमासिखौ फालिनो एबा बरायनो आरो बेजों लोगोसे बेलागुर सावनो साखाफारा। बे समाव बे गामिनिनो एबा लावखार आफादनिनो बिबानगिरि खेजें नार्जारिया फोरमायोदि गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो सानैनि हाबाफारि लानानै लावखार आफादा गाजा गोमजायै बेलागुर सावनाय हाबाफारिखौ लादों। लावखार आफादा गोदोनिफ्रायनो बेलागुर हुंनायजों लोगोसे बायदि बायदि हाबाफारिखौ लाबोदों। देग्लायबो बेलागुर हुंनायजों लोगोसे औवा आरो रायदों बाहायनानै मोनानि समाव थानो थाखाय सायनासालि, साथा, औवानि दालां, सायना गेट आरो थें बानायदों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। गिबियावनो अन्थाइबारि लावखार आफादनिफ्राय बयनिसिमबो मागो दमासिनि खुलुमनाय सिबिनाय जासिहरबाय आरो बैसोआव समान बिथांमोननो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। मिजिंथियो बे मागो फोरबोआव गासैबो जोंनि बर' हारिया माने बर' हारिनि रायजो राजाफ्रा मोजाङै मोजां बे मागो फोरबोखौ बारहोहरनो हागोन आरो बे 2022 इं मायथाइया साफ्रोमनिबो जिउआव जे मोजां लानानै होफैगोन बेखौ आं गिबियावनो अबंलावरिनो आर'ज गाबबाय। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो सिलबारि अन्थाइबारि लावखार आफादा 29थि मागो फोरबो फालिनाय बेखौ साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालिनो आखायाव लानाय जादों आरो बे साननैनि हाबाफारियाव दिनै गिबि हाबाफारि दिनैहाय बेलांगुर हुंनायजों लोगोसे लावखार आफादा सिगांनिफ्रायनो बायदिसिना हाबाफारि लाबोबाय थादों। देग्लायबो बेलांगुर हुंनायजों लोगोसे सायना बानायदों बिथांमोना थालिर बिलाइ आरो औवानि मोनसे समायना सायना बेखौ बानायदों आरो बेजों लोगोसेयैनो जोंनि बेलांगुर थिलियाव हाबबोग्रा मोनसे लामा बेयाव मोनसे ब्रिज बानायदों, औवानि मोनसे ब्रिज बानायदों। बेनिफ्राय बेहाय मोनसे बरायनाय मोनसे गेट बानायनाय जादों आरो बे गेटआवबो औवा आरो थाराय बिफां बेखौ बाहायनाय जादों आरो बेजों लोगोसेयैनो बेलांगुर हुंदों। बेलांगुराव मोनब्रै हुंनाय जादों, राजा रानि सान्थ्रि मन्थ्रि नैबेफोरखौ हुंनाय जादों आरो गोजानाव सानै दायना दायनि नैबेखौ बानायनाय जादों आरो बेनिफ्राय बेजों लोगोसेयैनो दा मोनाबिलियाव जोंहा दिनैहाय जानुवारिनि 14 अक्ट' पुस मासनि जोबथा दिनैहाय बेलांगुर सावनाय हाबाफारिया दा मोनायाव जागोन। जोङो मोनसे फुजा होखांनायनि उनावहायनो नैबे बेलांगुर सावनायखौ जागोन। नैबेहाय रायजो राजाफ्रा ज' फैलायलायनानै फुजा होफैगोन। दा फुजासालियाव जाहाथे मोनायावनो जानायखाय जाहाथे जों निहिरनिफ्राय एसे रैखा मोनो बेहायबो बिथांमोना औवा आरो जिगाबनिफ्रायनो मोनसे न' बानायनानै लानाय जादों आरो बेनिफ्राय साथा बानायदों बिथांमोना ओरै मैखुन बै जिगाबनि मैखुन बानायनाय जादों। बेनिफ्राय मोनसे भारत हादरा जायखौ दावहायाव बाहायो जायखौ टेंक होननानै बुंनाय जायो नैबेखौबो गोसोखांलायलायनानै लावखार आफादा नैबेखौ दिनैहाय बेलांगुरजों सोमोन्दो गैथाराबाबो नैबेखौ रायजो राजाफोरनो दिन्थिनो होननानै थाराय बिफां आरो औवा नैबे औवाखौ बाहायनानैनो मोनसे समायना टेंक बिथांमोना बानायदों आरो दा बेबायदिनो मागो फोरबोआव बेलांगुर हुंनायजों लोगोसे बायदिसिना मुवा बेसाद बानायनानै आखाइनि हाबा माखासे बानायनानै दिन्थिदों बिथांमोना जाहाथे जोङो मागो फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंलायनो हायो, समायनासिनै खुंनो हायो नैबे थांखिखौ नोजोर बोनानैनो बिथांमोना बेलांगुरजों लोगोसे नैबेफोरखौ बानायफानाय जादों आरो आं बेखिनिखौ बुंनाय जाहैबाय। गासै आं लावखार आफादनि गासै मावथि फंबायमोनखौ साबायखर होयो जे बिथांमोना मागोआ फैनायनि 15 दिनसोनि सिगांनिफ्रायनो ज' जालायलायनानै रायलायलायनानै एबारहाय मा खालामनो मा खालामलांनो बोरै खुंलायलायनो नैबेखौ बिथांमोना रायलायलायनानै साखाफारा जायो। दा साखाफारा जानानै गासै सेंग्राफोरखौ लानानै गामिनि गासै रायजो राजाफोरखौ लानानै नैबे बेलांगुर हुंनाय हाबाफारिजों लोगोसे बायदिसिना खालामनाय नैबेखौ मावफुंनाय जायो आरो दा बे रायजो राजाफ्राबो लावखार आफादखौ सेंग्राफोरखौ बिराद हेफाजाब होयो मानोना बेवहाय औवानि गोनां जायो, दा जिगाबनि गोनां जायो। बैखौ रायजो राजाफोरा नैबेखौ सेंग्राफोरनो औवाफोरखौ दाननानै होयो, जिगाबखौ होफैयो नैबेजोंनो सेंग्राफोरा बायदिसिना खामानिखौ मावफुङो आरो बेजों दिनैहाय मा खालामदों दिनैनि हाबाफारियाव बे बेलांगुर सावनायनि सिगांनो दिनैनि हाबाफारियाव गेट बेखेवबाय बेनिफ्राय थुनलाइयारि आयदानि बादायलायनाय मोसानाय हाबाफारि लानाय जादों। बेजों लोगोसेयैनो जे मागो फोरबोआव जोङो एन्थाब फिथा जानाय जायो, सिथाव जानाय जायो नैबेखौबो जायगायावनो ज' देलायलायनानै जोंनि आइजोफोरबो दंफैयो बयबो ज' फैलायलायनानै बेहायनो
बेहायनो माइरं माने देबाय बेहायनो अन देबाय बेयावनो माने एन्थाब फिथाखौ माने एवनानै ज' जालायनाय जायो आरो दिनैहाय सानसे माने जानाय हाबाफारि जों बेखौबो लानाय जादों आरो दा मोनायाव जोङो रंजा बाजा बेलांगुर माने फुजा होनानै बेलांगुरखौ सावगोन आरो मोनायाव बिदिनो रंजा बाजा खालामगोन आरो ओमफ्राय माने गाबोन अखानायैहाय जोंहा माने एसे हाबाफारि दंबावो थारमाने जोङो फरायसाफोरनि हाबाफारि लानायजों लोगोसे दा जोंनि माखासे सेंग्राफोरनि थाखायबो माने फरायनायजों माखासे लोब्बा गैयै माखासे हाबाफारिफोर जायनाखि जायखौ लायोबा देहाया राफोद जायो नैबेफोरखौ नोजोर बोनानैनो माखासे हाबाफारि लानाय जादों जेरै सेंग्राफोरनि थाखाय जोङो गाहायाव बुट डाउन खालामनाय जायो ओमफ्राय एम्बु बारनाय बादायलायनाय होलायनाय जायो बेबायदिनो दिरुं बोनाय माने बायदिसिना हाबाफारि जोङो सिगांफ्राव लाबोदों आरो एबारबो माने लानाय जागोन आरो मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738